जोंनि प्रसारंनि वान chwng मेंटेलिटी बफोराव सेट कानाय दिनै हायो जों नुगै दङो जोंनि एडिसि बा जोंनि दिप्रा स्टेडियनो जोंनि सेकेंड क्लास सिटिजेनशिप इंलाय दंनाय माने बिसिङावनो दिनै हायो बुरु रंनि कायसे एक्सट्रा एडिसि नांफो जाखमारनि कायसे एक्सट्रा एडिसि नांफो रं होनो जों कक रक खसा खरंनि कक सामानि रक जों खोनावो ओ खरकसा खरंनै सि गोबां बरक बिसिं खरकसा खरंनैनो ता प्रेस रो थाङे करय कायसे इंटरव्यू रो रोटेसिनाय बहाय खायसिनाय खायवैनो कायसे इशु न तैवै बरक रंनो अरय परय खायनि नायबो अरय परय मीन्स तांबा डिवाइड खायनि नायबो ता इलेक्शन गाना सालांखाबा ताबो जे सालायनाय जिनि जे तिप्रासा दंनाय दिनै हायो तलु यूनिट दंमोनि न यूनिटी दंमोनि न सकांगानि बाङै अरय परय खायवै बरक इलेक्शन हिट खायनि बाङै जेलायवानि थांनाय दंनाय लेंखा बनि बांनो दिनै हायो जों ससियेल मिडिया नो नुगाय दङ बरु रंनि एडिसि साफोर कन्ट्रोभार्सि जलायनि बा फोन बामन भिडिअ रक बा खरां रक अडिअ रक जों खोनात्रं लायो अमो हायखे सिस्टिनि अर जागा ताबो जेवानि नाय दंलांखा जोंनो अरय परय खायनि बाङै जोंनो डिवाइड खायनि बाङै बफोराव दिनै वान chwngले शेयर कासिनाय गर जागाबो ओ खरसा खरंनै इमा बायनो जोंखौ माहि उंलायते जोंखौ ससियेल मिडियाआव थांलायते वे ससियेल मिडियाआव जानजा ओपिनियन बार जा कन्ट्रोभार्सि चलायलायते होननाय कम हायखे सि उ बरक जे इंटरव्यू खायनि खेनो जोंनो नायवानि मुसुगु हाखे नायनि मुसुगमानि बाङैनो बस सिददैनो अम हायखे खाय दङ जों अर जागा जों रिएक्शन खायमानि उ रिएक्शन खायलां थों नै सि बरकनो अम हाय खाय दङ ओ जागाव जों पाब्लिक रंनो जों चेतना मा दंनाय अर जागाव डिवाइड खायनि बर पॉलिटिक्स थंगानि डिवाइड खाय पॉलिटिक्स थंगानि बाङै बर अम हायखे सुनावै दंमोनि जों ट्रेपिंग खायनि बां सुनावै दंमा जागाव जोंबो ट्रेपिंग नांया खायवै भाखे बकाटे मनै बनो जोंबो सिवानि नांनाय बर अम हायखे जों थंनि नायमानि न जों थंजे जार मांनाय फोरि बाङै आं जत्तनो गयनि मुसुगु दिनै हायो जिनि अर जागाव इंटेलेक्चुअल बो फाइ थांजा तै जों खोनालायबो जोंनि होम मिनिस्टार सेंट्रल होम मिनिस्टार बाबु फाइबै अर जागाव जिनि तिप्रा सानि प्रॉब्लम तमारो न तैबो कक साफायनै होनै जों कायसे खोनालायबो गोबनि बांनो जों ताबो यूनाइट के दङनि सि गोबर जागावनो बाक्सा बुक्सु रखेनो बरक रांनि बाङै देखायगत मानि बां खेखे बरक सुमा डिवाइड खायनि बाङैनो बरक अम हायखेनो इसु खायबै बरक मनि सनो अरय परय खायनि बाङै अक्सिस खायबै दङ बरनो जों माबुसिनाय आसुगनि जराव जों दिनै हायो सावै दङ जों बनो बुसि माना लायसिनाय बरक मा जों खायनि नायबै दङ न जों थंजाक लायलि आते बरकनि मुसुक्तै ओ खरसा खरौनै रक मुसुक्तैखौ जोंबो थंजाक लायलिया जोंबो दिनै हाय यूनाइट इंलै कायसा जों हाय दिनै हायो जोंनि जे क्राइसिस जों दंमोन दे कायसा सल्युशन मालायने बननो जोंबो thansa खायबै जों कोशिश मा खायलायनाय गासैखौनो हामबाय आं तमा कक साने मुसिमान खना अमो जागाव जे ताबो अम हायखे जे मुद्दा जे इशू कारै दंबाय माने ब जास्ट न अरय परय खायनि जे जोंनि जे कटर कायसा जों इशू कटर परमानेंट सल्युशन नायै दंमोन न जों सावै दंमोन न जों न अरय परय खायबै जे चिकन इशू न फोकस खायरवै जों न जों न डिवाइड खायनि बां जों न यूनिटी सकांनि बाङै सि अमतिरो सामं खायजागै दं बनो जों मा बुसिनाय हामबाय आसुना लाभ यू